बर'नि गेदेर इउटुबार मैदोम होननाय बर'नि गिदिर इउटुबार मैदोम होनदों मैदोमा मालानिफ्राय बर'नि गिदिर इउटुबार जाखो बेलाय बाथ्राखौ थाट्टा मारिनानै बुंखो ना गोसो साफायै बुंखो बुजिना मोनासै आरोना आदै एनिथिं एमजेखौ ओमफ्राय इउटुब चेनेला जेनेबा नोंनिया देरसिन ना मैदोमनिया देरसिन मैदोमखौथ' आङो सिनायानोमोन एनाबो इउटुब चेनेल दङ मिथियाखैनोमोन आं बहा दंमोन आङो इसेबां गिदिर बर'नि इउटुबारखौ दिनैसो मिथिदों एसे गिदिरानो इउटुब चेनेला देसन थेवबो इदि नोङो असनमान थाट्टा मारिनानै बेखौ इदि होननाङामोन आरोना आं आरो खनजिथा बा एमजेजों खनजिथाजों हाबा होगोन एबार बोरैबा जायोबा एमजेजों हमना हाबा होगोन आं नोंसोर सानैखौ खिन्थु होनखाबाय आं मिथिबाय हो एनिथिं एमजेजों हमनानै हाबा होगोन आङो मिथिबायना खनजिथा मैदोमा सोर हाबा होनो आं नैबिदि सोंथिबो खालामनाय नङा हा गावहानो दानिसो होनलायबाय बर'नि गिदिर इउटुबार आरो मैदोमा सोर हाबा होनो आंखौ मैदोमखौ नोङो सिनाया र' मैदोमखौ आङो नोंखौ सिनायथि होनो बे नायना लाग्रो मैदोम बसुमतारी आरोना बे लोगोफोर बुजानाया इनो हिनजाव गोसथोनानै बोरै जादों होनखो होजाबाय आरोना बुजादों बिराद मोजां जादों बिराद बरिया जादों मोनसे समाव मैदोमा नैबेफोरबायदि होसोजादों मानो ओरैबायदि साला एक्सेट्रा आं बिदिबो बुंनाय नङा मानो होनोब्ला गाव गावनि बिखुंनि मैलाखौ रावबो नुवा दासो सिनायबाय नोङो बेफोरबायदि मैदोमा मिथिगौना होसोजानानै बुजालाबायनाय आरो मा होनो नोङो होनबावदों आङो बेफोरबायदिबो बुंनांगौब्रा मानो बुङा जानांगौ गोरोन्थि नुबाथाय बुंनांगौ होद दुखु मोनोलां नोंखौबो माबा नैबे मैदोममोन बायदिया खनजिथामोनजों बोरै नानिखा ब्रेव बेरनाय खनजिथामोनजों जों एलबाम गैया बुजिबाय अब देख तू अब तू गया बेटा अब तू गया देख तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे देख खनजिथाजों दैदेनजों बे साला सुवाद मानै नङा होमबा खनजिथा आरो दैदेन लास्टआव बोरैबा जायो साला सुवाद होनलायबावदों साला सुवाद नोंनि बिखुंनि मेलाखौ नुदों नामा नों गोदोहाय नोङो सेंग्रा सम ना मा सम जायखिया नै आदा एमजिआबो होदों इउटुबाव माथो नोंबो सोरखौबा सिख्ला लोगो हमनायावहाय होसोजानानै बुजालायनाय हमजालायनायनि मोनसे भिडिअ दं होनांगौ नामा बेखौबो जोंनावबो दङ माथो दासो मैखोमनो बिदि हख्रावलाबायनाङा जाम्बासियान दोन नोंनि खोथाखौ लाबाय थाबा बांद्राय फेमास जायोबा दुगासो जालायगोन नोंबो गिबि हौवा नैथि हौवा आरो थामथि हौवा अरलायगौ आरो जरा जागौ अरलायगौ आरो जरा जागौ बे मैदोमाथ' बुंदोंमोन खनजिथा बायदि नानेखा ब्रेवदों आंहा एलबाम गैया आं रिल्स बानाया बेफोरबायदि मानसिफोरदों आरो गुवाहाटियावनो मा फार्टि फाननो थाङोनो बेफोरबायदि गाज्रि खोथाखौ बुंदोंमोन दालाय अरलायनानै मारै जरा लाहैखो दालाय मानो जरा लाहैखो दायो मैदोमनि भिडिअफोरखौ आं गेजेराव नायो गाज्रि भाषाफोरखौ बाहायो बियो सम लानानै खनजिथा नानिया गुवाहाटियावहाय फाथै फाननो फैनाया थारमाने सोराङाव फैदों मिथिबाय बे भिडिअखौ आङो ओरैनो एन्टारटेनमेन्टनि थाखाय बानायदों दै बे भिडिअआव जाय मानसिफोरा दङ बिसोरो जुदि बायसान्स नुसनबायदोंबा बोरैबा नायनायाथ' नायखानाय नङा बोरैबा नुसनबायदोंबा दुखु दामोन मानो होनबा जों मानसि हिसाबै जोङो बयबो गोरोन्थिखौ मावफ्लांखायो जोंनाव गोरोन्थिया जाफ्लांखायो बेखौ जोङो सुद्रायनोबो हाफिनो सुद्रायना लानानै आरो नेक्स्टआव जोङो बे गोरोन्थिखौ मावफिनाबानो जाबाय आरो गोरोन्थिया जाबासो जोङो ना जोंनि लाइफआव जुदि माबा मोनसे गोरोन्थिया जाथारनांगौ जाबासो जोङो नेक्स्ट टाइमाव सिक्का मोनो आरोना जोङो बे खामानिखौ मावनायनि थाखाय जोंना गोरोन्थिया बिदिया जाबाय नेक्स्टआव आङो बे गोरोन्थिखौ मावला बिदि होननानै जोङो बुजियोसो बिनि थाखायनो गोरोन्थियाबो जाफ्लांनांगौ मानसि हिसाबै जाफ्लांखागोनबो आरो थ' बेखिनिनोमोन शेयार खालामना होबानो जाबाय सोरबाफोर जुदि गोदान नायदोंबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे लाइक कमेन्ट खालामफाबानो जाबाय आरोना थ' दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बाय बाय